खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाय इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम दिनै मोनसे गुबुन गोदान भिडिअआव स्राय बरायहरलायबावबाय आरोखि ओमफ्राय नै आं दा एवगासिनो फुंनि थाखाय मालपुवा ओरै ओंख्रि दालि रुखांबाय दालिजों सबायजों एसे लगायनानै रुबाय आङो ओमफ्राय ओंखाम मोनखांबाय खांखिलर भाजा एवनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ गोसो गोरबोजों एकदम मोजां मोननानै साबस्क्राइब खालामना गालांदो आरो ओमफ्राय जोङो दिनै थांगोन मैया बे फर्म फिलआप खालामनायनि आङो भिडिअ आपल'ड होदोंमोन ना बेखौनो जोङो लननि थाखाय जोङो एलाहाबादथ' होनला दा इन्डियान बेंकआव जमा हैनो नागिरदों आरो जों थांगोन दा साथाम बिजावजालि न'नि बिजावजालि उन्दै ओमफ्राय गामिनि आब' बिसोर सेक्रेटारि प्रेसिडेन्ट ओमफ्राय लोगोआव आंखौबो लिंफादों ओमफ्राय थांनोसै आरो दाथ' जों थाब थाङा माबायावसो थांगोन मा होनो बेलासियावसो थांगोन आरो ओमफ्राय लोगोसेनो गामियावबो गथ'नि ओंखाम दौनाय दङ बिजावजालिनि फिसाजो गामिनि आरो ओमफ्राय बेयावबो लिंदों ओमफ्राय खोमाखौ आं बिनिखौ गथ'निखौ सुफुंदोंमोन ना ओमफ्राय बेजों लोगोसेनो जाहोनो सानखोना माखो जायखिजाया लिंदों आरो थांनोसै दसे ब्लग बानायना फैनोसै ओमफ्राय जानाय जायोथ' उननि खोथासै नायनोसै र' ओंखाम जानाय जाबा जानोसै जानाय जायाबा मिथिला मा खालामनाय जायो ओमफ्राय नै माबा जानायफ्राव थाब थाब एटेन्डार बिथांमोनहा फरायनायफ्रा बेफोरखौसो खोमाया सुगासिनो बिसोरो मालपुवाया मोनखांबाय जाबाय साहा फुदुंलायनाय नेम गैया बारा साहा लोंनाय नेम गैया जोंहा ओमफ्राय आं फैनानैसो एसे आङो साहा लोंनो लुबैयोना गाइखेर साहाखौसो लोङोमोन ओमफ्राय दा आंबो एसे गेस जानायनिफ्राय लोंनो बादों आरो ओंखामफ्रा मोनखांखाबाय ओमफ्राय बे माबाखौबो आटाखौबो ओरैनोसो दं होननानै एवदों आङो माबायाव मोननायमोन आरो मा होनो कन्ट्रलाव मोननायमोन सबाइ ओंख्रिया गोदौगासिनो नै गोथाव ओमफ्राय ओरै संदों एन्जर बेदर आं दहाय होनदोंमोन ना खांखिलर भाजा एवनो ओमफ्राय खांखिलर भाजाखौ एवला सावथालफ्रा बे समावनो एन्जर बेदर होफैदों आरो जोंहा माने ओरैनो होफैयाखै फाननो ओमफ्राय लाखिबाय एन्जर बेदरखौ सेरसे लाखिदोंमोन ओमफ्राय बिजावजालिनो आधा केजि हरबाय राननानै जाबाय आरो एन्जर बेदरा एन्जरजों नेरसिं नङाबा माबा अन्थाइ बाजाबफोर मोननांगौ होनबासो जि मोजां जायो जिउआव आं माखौ जाया माथ्र मोनसेल' बुस्थु जाया साम' ओमफ्राय गासिबो हजम बेदरनि फिथरावथ' नेवलाय सेसा मोफौ मोफा गासिबो बेफोरखौ जाजोबखायो आरो मोनसे बाखि गैया ओंखाम दौनायाव थांनो देलायबाय नै पार्सेल फैदों फिसाजोफोरनि हरलिक्स बिहरदोंमोन आरो आं दाख्लै हरलिक्स जाबाय थानो होननायखाय जोंनि न'आ ओरै नालाय थाफैना होफैबाय आरो न' गुदिसिम सफैखायो रावबो गैया ओंखाम संनो फैनायनि अबस्था आरोखि नै नायसे हाफांजों बरमांजों ओंखाम दौनो नागिरबाय र' तृप्ति ओंखाम जानो मोनसिगोन ने नोंहा दिनै नालाय तृप्ति बिमाय दौहोदों बिमाय दौहोहाय दे बिमाया दौहो नामा बिमाया ओंखाम दौबाय ना जेबो नङा जायो दे जिरायहोदे हानदो दे हानदो जाबाय आयै खैब्रेलायथारदों दैखौ दौदो दैखौ साम'सजों दोनदे जाबाय दे दौदो दे जादो दे जाबाय नांबानो जायोलै बारा जाबा गोबाल'यो रोङाबाबो गोबाल'यो फार्स्ट जाजेननाय ना आयै गोथाव थैसै गोलोमफुनानै गोथाव दे बिफाया दौबाय आरो एबार बिफाया दे दौदो बिफाया
ओरैनो खुगायावल' फोनां जाबाय दैखौ दौदो दैखौसो ज्रोम जाथारदों जाबाय दे जाबाय दे बिबैया दौदो एबार दे जाबाय ना जानोबो देनां अमा बेदर जाहैनाया गावहासो गेन्द्रा जाहैबाय थागोन साइकेल सालायनो गारि नांलायनाय नङा बिबै आरो बियो बिबै जायखिजाया दाङो माने अबेखौ माबायो खाथियाव दोनहरदो बिमाय हिनजाव दौनो बिमाय हिनजाव बिमायं बियो जाबाय माबायदि जालायदों मेख्रेबस्रोलायथारदों आयौ लबानो गैया जेबो लबानो गैया बेनाव जेबो लब गैया दे मालाय अबेखौ माबायो गावनि गोसो अबेखौ नायो नायथोंसै एसे गोबाव नायहो र' दे नाय दे ओइ नैहाय दे माखौ दांगोदां दे आयै सान्दुंआबो खैब्रे जालायो बारा लब गैया मेगनखौसो दे जाबाय दे गासिबो जाबाय दे माइ गायनो गोरों देलाय मांग्रिंबो जागोन माइ गायनोबो गोरों जागोन लेखाबो गोरों जागोन गासिबो जाजोब थैनो गोदै गोबाब जादो हाफांगालि होनदो मासे गुवार मोखां आयु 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 थैगोनसैहाय नै बेनि हाबानि जानोसै जोङो ना तृप्तिनि हाबानि तृप्तिनि बिबै आरो बियो ना नाहर ओरै देनां सिख्ला देरबा नायनो जों ओरै बेदर एवगासिनो हा जोंनि न'आ बिदिमोन होनलायसिगोन ना बेयाव दाउ संदों आङो ओमफ्राय बेयाव अमा बेदर ओमफ्राय थाराय सिब्रु लगायनानै भाजा संगा खावग्रायानो मोनजायाखै बिसोरसो सिगां नै जाबाय आरो नै आब'मोनहा नाहरदो एसे नाहर ओरै हाय होन जाबाय जों जायमोनखौ माइब्रानि लास्लायबाय नै आब'मोनहा ज्रोम जादोंहाय अमा बेदराबो अमा बिबुआ गोदै आखल मालायनिसो गारहरनाय आलासिफ्रा जाखांजोब्बाय आलासिफोर जानायखौ भिडिअ लाबाय थायासै आं जों जानोसै एबार जों जानोसै ने एबार एकदम जानोसै गन्थं गोदोलायनाय जाखांबाय लोंखांबाय फैबाय जाबाय जायामोन दिनैनि भिडिअखौबो आं एसेयावनो फोजोबबाय बाय बाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरोखि ने।